से पिटरनि 4 बालाबनि 15 सिरि बेयावहाय जोंखौ बुंदों नोंसोरनि रावबो मानसि सिथारनाय खावनाय गाज्रि हाबा मावनाय नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै दासैनांथों होननानै बुङो। जोंखौ दिनै इसोरा साबधान बानि होदों नोंसोरनि रावबो जों साफ्रोमबो मानसिखौ दिनै बियो बुंदों मानसि सिथारनाय खावनाय गाज्रि खामानि मावनाय नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै दासैनांथों होनना बुंदों। जोंखौ बियो दिनै अननायखाय दिनै जोंखौ रायथादों गुबुनजों गुबुननि खोथाखौ लानानै बुंफानानै गावखौ आनजादाव खैफोदाव खोख्लैनानै दाला होननानै बुंदों। बेनिखायनो संसाराव जों दिनै मानसि जानायखाय बे बाथ्राया जोंखौ फोरमायदों नोंसोरनि रावबो मानसि सिथारनायाव बाहागो लानाङा होनना बुंदों। खावनायाव बाहागो लानाङा गाज्रि मावनायाव बाहागो लानाङा नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै नों बेजों लोगो जानानै गावखौ सैनांनो नाङा। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदो। आमेन। गोजोन्थों।